Hello लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल। दिनै आं आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावदों। दिनैनि भिडिअआवहाय जों सोलोंगोन एफ शार्प माइनर स्केल। एफ शार्प माइनर स्केलजों लोगोसे जों कर्डबो सोलोंफागोन। जायफोर सोलोंनो गोसो जायो सोलोंदो। दाना आं नोंथांमोननो बे एफ शार्प माइनर स्केलावहाय मा नट्स गोलैयो बेखौ नोंथांमोननो आं दिन्थिगोन आरो एफ शार्पनि कर्ड रिलेशन कर्ड बेखौ दिन्थियो नोंथांमोना हमनानै नोंथांमोना सोलोंनो हागोन। एफ शार्प माइनर स्केल बुङोब्ला नैबे गोसोम मोनथामनि फार्स्टनि गोसोमा बेखौ एफ शार्प बुङो। नैबे गाहायना एफ बेखौ एफ बुङो। एफनि गोजौनिखौ एफ शार्प बुङो। बे एफ शार्प माइनर स्केलावहाय मबे नट्स गोलैयो गोसोम बेयावहाय गोसोम नट्सआ मोनथाम गोसोमाव गोलैयो। लाफायाव जायो बे एफआनो। बे एफ शार्पनिफ्राय सुरु जायोब्ला एफ शार्प जोबगोन। नैबे गोसोम मोनथाम गोसोमनिफ्राय मोननैया नांगोन। ओमफ्राय नैबे गोसोम मोननैनि मोनसेया नांगोन। फार्स्टनि गोसोम बे गोसोमहा नांगोन। बे नट्सआनो जादों बे एफ शार्प जाबाय। बेखौ होनो ए फ्लेट ए बी सी शार्प डी ई एफ शार्प। और खनसेबाव एफ शार्प ए फ्लेट ए बी सी शार्प डी ई एफ शार्प। एफ शार्पनिफ्राय सुरु जायोब्ला एफ शार्पआव जोबगोन। फैफिननायावबो जेरै एफ शार्पनिफ्राय फैफिनोब्ला एफ शार्पआव जोबफैफिनगोन। आरो बिनि कपि बे जेरै बेयाव बेनो। बे मोनसे अक्टेवानो गासिबो बे नट्सआनो। बेनिफ्राय बे कपि स्पिड खालामनो नाजानांगोन। स्पिडै जों दामनो हायोब्लासो मेथाइ दामनो थाखाय इजि जायो। आरो नट्सखौ जोङो सिनायनांगोन बबे नट्सआ बबेयाव गोग्लैयो, बबे स्केलनि नट्सआ बबे नट्स गोग्लैयो बेखौ सिनायनांगोन। जेरै एफ शार्प बुङोब्ला जों इजियै सिनायनांगोन। जों बेखौ सिनायाब्ला जों बेखौ दामनो हाया। जेरै सिनायालासिनो दामोब्ला नों खोनासंनायावनो नों बोरैबा बेथाल खोनागोन बेसुर। एफ शार्प ए फ्लेट ए बी सी शार्प डी ई एफ शार्प। 1 2 3 4 5 6 7 बे 7टा नट्सनि अनगायै आरोबाव नट्स गैबावलिया। बे गासैबो बे 7टा नट्सजोंनो मोनसे स्केल जायो। आरो नोंथांमोना बेखौ मिथिबाय। आरो बेखौ जेसेबां हायो स्पिड फार्स्टआव सुरुआवहाय नोंथाङा स्ल'यै खालामबोनांगोन। बेनिफ्राय लासै लासै नोंथाङा
अब्लासो जों मिउजिकफोर दामोब्ला इजि जायो आरो दायो नोंथांमोना बे नट्सखौ मिथिबाय जानो हागौ आङो दानो एफसाबनि स्केलखौ खिन्थाखांबाय दायो एफसाब कर्ड जों कर्ड बुङोब्ला मोनथाम नटजों मोनसे कर्ड जायो जेरै एफसाबनि कर्डब्ला एफसाब ए सिसाब बे मोनथामजोंहाय मोनसे कर्ड जायो एफसाब ए सिसाब बे मोनसे कर्ड जाबाय एफसाब आरो बिनिफ्राय ओरै फैयो ओरैहाय एफसाबनिफ्राय ओरै इ मेजर स्केल नांबाय ओरै इ मेजर कर्ड नाङो इ मेजर कर्डआव गोग्लैयो इ ए फ्लेट बि गोग्लैयो एफसाबनिया जायो एफसाब माइनरनिया नाङो एफसाब ए सिसाब ओमफ्राय बेयाव बिनि रिलेटिभ कर्डआ इ नाङो इ मेजर इ ए फ्लेट बि बिनाव डि नांफायो डि एफसाब ए कर्डखौ जोङो गोनांथार सोलोंनो थाखाय गोबां मिउजिकआवहाय कर्डआ गोग्लैफायो बेनिखायनो सोलोंनो जेरै दिलवाले फिल्मनि मोनसे मेथाइ दङ सातो जोनोम बेफोरबायदि कर्डआ जों सोलोंनो गोनांथार गोबां बेफोरबायदि कर्ड फानो गोनां जायो बेनिखायनो जों कर्ड स्केलजों लोगोसे जों कर्डखौ सोलोंनो गोनांथार बिदिनो गोबां कर्ड दङ दायो भिडिअ गोलाव जागोनखाय आङो बांद्राय गोलाव जागोन बेनिखायनो आं खिन्थाखानाखै ओरैनो नर्मेलि मोनथाम कर्डआ खिन्थाबाय आं एफसाब इ मेजर डि मेजर अब्ला नोंथांमोना नायनानै मिथिबाय जानो हागौ एफसाब माइनर स्केलावहाय बबे बबे नट्स गोग्लैयो आरो एफसाब माइनर कर्डआ बबे बबे नट्स गोग्लैयो बेखौ नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ बिदिनो आरोबाव सोलोंनो नोंथांमोना सोंहरनो गोसो दंब्ला सोंहरनो हागोन अब्ला दिनैनि भिडिअआ बेसेनोसै